खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 10 जुलाइ 2023 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन, देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ। रांखावरियाव मोजां, गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो आयाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। वृष राशि, गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौबो फोरमायलायनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरनिफ्रायबा हेफाजाबबो मोननो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मिथुन राशि, गिबि हांखो ख स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। समाजाव मान मोननो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन। गियानाबो बांनो हागौ। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन आरो गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि, गिबि हांखो द ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोर नांनोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबोर नांगोन। नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। अब्लाबो नाथाय माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव लोगो लेवा बांनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। सिंह राशि, गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजानो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन आरो लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि, गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खालाबो जानो हागौ। तुला राशि, गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ। सोरनिबा थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै सुस्रांनोबो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि, गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा जेंनायाबो दिनै सुस्रांजानो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि, गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बयजोंबो बाख्नायजानो हागौ। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहाबा थाङोब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरिफोरखौबो मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। मकर राशि, गिबि हांखो ख ज। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबारनांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, अब्लाबो नाथाय माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोबां मोजां मोजां खाबुखौ दिनै मोनाबो जानो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशि, गिबि हांखो ग स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबारनांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, अब्लाबो नाथाय माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसानि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। बहाबा थाङोब्ला मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन, अब्लाबो नाथाय सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मीन राशि, गिबि हांखो द स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां मोजां खाबुबो मोननो हागौ। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा दिनै बाख्नाय जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।